गिबि सिन्तारावनो आङो आंनि चेनेलनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ लानानै फैबावबाय आंनि मुङा इमानुएल बसुमतारी आंनि चेनेलखौ नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनो हागोन आरो बेल आइकनावबो थुनानै होनो हागोन जेन' आं जेब्ला भिडिअ गोदान लानानै फैयो बेयाव जेन' नोंथांनि सहैग्रोनाय बायदि अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयोब्ला गाहाम जागौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौ इसोरनि रावखौ लाबोनो हास्थायदों दि गितफोरनि 121 आव आरो 1 अध्यायाव इसोरनि बोसोना बुंदों आङो हाजो फारसे नायदिङो आंनियाव सहाया सोरनिफ्राय फैगोन होननानै आरो इसोरनि रावा बुंदों दाबिदा बेखौनो बुंदों आंनि सहाया इसोरनिफ्राय फैगोन होननानै गितफोरनि 121 आव जोङो जेब्ला नायो अब्ला बेखौ जों नुनो मोनो जाहैबाय दि मानसिफ्रा जेब्ला जेरुसालेमाव थाङो अब्ला हाजोजों बिसोरो हाजोनि लामाजों बिसोरो थाङोब्ला गोबां जेंना जेंसि बा गोबां बेबायदिनो जिब जुनार लोगो मोनोमोन आरो बे समाव बिसोरो इसोरनियाव बिसोरो बरसा खालामोमोन आरो दाखुफोरनिफ्रायबो बिसोरो बासायनो थाखाय इसोरनियाव बरसा खालामोमोन आरो बिसोरो हाजो फारसे बिसोरो नायदिङोमोन मानोना हाजोआव जेरुसालेम मन्दिरा लुजादोंमोन थिग बेबायदि हाजोआव ओरैबायदि गोम बे हाजोआव जेरुसालेम मन्दिरा लुजादोंमोन दा जेब्ला जोङो थासारिखौ जेब्ला जों नायो अब्ला जेरुसालेमाबो बेबायदिनो एकदम बरफजों बेबायदिनो सागोर साबनाय बेबायदि मोनसे जायगा आं दिनै बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों दि जेब्ला जोङो इसोरनि मोखाङाव जोङो नायो सोरनिबा सायाव नङा बबेबा हाजोनि सायाव नङा बबेबा मानसिनि सायाव नङा नाथाय जायफ्रा इसोरनि सायाव बरसा खालामो इसोरा बिसोरखौ बासायो इसोरनि रावा गितफोरनि 121 आव बेबायदिनो बुंदों आङो हाजो फारसे नायदिङो मानोना इसोरा जेरुसालेम मन्दिर बे मन्दिराव बियो फैनानै गावनो खामि फैयोमोन मानसिफोरनि गेजेराव आरो बे इसोरा उन्दुआ बे इसोरा थेन्थ'आ आरो बे इसोरा गादलिन होआ होननानै गितफोरनि 121 आव इसोरनि रावा बुंदों जेब्ला जोङो हाजोनि लामाजों थाबायो आरो बेबायदिनो बरफजों थाबायो अब्ला जोङो ओरैबायदि बेबायदिनो गादलिननानै जोङो गोग्लैनो हागौ नाथाय इसोरनि रावा बुंदों दे इसोरा जोंखौ गादलिन होनाय नङा बेनि ओंथियानो जाहैबाय इसोरा जोंखौ प्रटेक्सन खालामगोन इसोरा जोंखौ हेफाजाब खालामगोन नोंथाङा जुदि दुखुआव दङब्ला खस्थ'आव दङब्ला इसोरनि रावा बुंदों अनजाग्राफोर दे इसोरा जोंखौ बासायगोन इसोरा जोंखौ दिथा होगोन आरो जोंनि आथिंखौबो बियो गादलिन होनाय नङा होननानै इसोरनि रावा बुंदों आरो इसोरनि रावा बुंदों थांनाय आरो फैनायाव गासैयावबो इसोरा नोंखौ सहाय खालामगोन बेनिखायनो अनजाग्राफोर इसोरनि रावा जेरै बुंखानाय बायदि फै जों इसोरनियाव जोङो बरसा खालामनि मानोना इसोरा जोंखौ ओरैबायदि अनो गावनि अननायजों बियो जोंखौ जोथोन लायो इसोरनि रावा बुंदों आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा बिमा आरो बिफाया नोंथांखौ नागारनो हागौ नाथाय इसोरा नों आरो आंखौ दादों आरो बियो जोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा बेनिखायनो अनजाग्राफोर आंनि खावलायनाया दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायदों दि इसोरखौ फोथाय आरो इसोरनियाव बरसा खालाम मानसिनियाव नङा सोरनिया बे सायाव नङा नाथाय इसोरनियाव जेब्ला नोंथाङा बरसा खालामो अब्ला इसोरा नोंखौ जेब्लायबो मदद खालामगोन आरो हेफाजाब खालामगोन बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय दे इसोरा नोंखौ अनोखाय बेनियाव बरसा खालाम मानोना इसोरा नोंथांखौ अनो आरो नोंथांखौ मदद खालामगोन नोंथाङा दुखुआव दङब्ला नोंथाङा खस्थ'आव दङब्ला इसोरनियाव फोथाय आरो इसोरा गासैयावबो मदद खालामगोन बे भिडिअनि दारै आं आसा खालामो इसोरा नोंथांमोनखौ बोर लाबोगोन आरो इसोरनियाव बरसा खालामोब्ला नोंथांखौ इसोरा बोर होगोन अनजाग्रा लोगोफोर एसेनोसै आंनि आर'जआ नोंथांमोननि गेजेराव इसोरा बयखौबो बोर होथों आमेन